लोगोफोर बे जाहैबाय दिल्लीनि लाल किल्ला माने रेड फर्ट बे रेड फर्टनि मोनसे मिउजियाम लाल किल्लायाव बे गोदोनि राजा महाराजानि दावहायाव बाहायग्रा थुंग्रि बल्ला थिर दावहायाव बाहायग्रा आगजु आइजें आइलाफोर बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै थिर एकदमबारे गोफाद गोफाद बापरे नायदो नै लोगोफोर नैबेखौ मा होनो गङिया ना मा होनो नै थुंग्रि दानबानो थबस्र' नै माबा बाहायग्रा बे मा होनोमोनलाय सिनेमा हिन्दी फिल्मा बाहुबली बेयावबो बाहायनाय नुयो बे फिथर फिथरा नायलांबाय था लोगोफोर नै राजा गानग्रा बे राजा ड्रेस खसाब राजानि खसाब नैबे रानिनि एकदम नै सिलायाव थिउ होननाय गावनो नायलाय नै लोगोफोर माबायदि दानि सिलायजों मोनसेबो गोरोबखाया नै रुवाया राइफल माने गोदोनि सासन खुंनाय समाव बाहायग्रा आगजुफोर आरो बेखिनियानो लोगोफोर बाय बाय।